सेरनि गार'बस्तियाव बे गार'बस्तिया उदालगुरि जिल्लानि सिङाव दङ उदालगुरि मेन टाउननिफ्राय साहा फैनो नांगौ बेनिफ्राय इउटि रडजोंबो फैनो हायो इउटि रडनिफ्राय कापुरपुरा गामि सिंजों हाबबोनानै बे गार'बस्तियाव मोनहैयो लामायालाय एसेबां गाज्रि नंद्राया गासैबो सिल पाका लामाखौ मोनगोन बिनि उनाव ससेल' अन्थाइनि एबा स्ट्रेन गेबेलनि लामा मोनगोन ओमफ्राय जायगा जायगा दै एसे एसे मोनगोन आरो बारा गैया मोजांसिन Hi guys नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम नै बे जाबाय दै बुङो बेखौ दै बुङो बेखौ दै आइ बे हाजो आइ बेफोर गय बिफां आइ बे सुसान नाब्ला बेनिफ्रायनो बे हाजोखौ बारबानो भुटान एसे समायना लामाया एसे गाज्रि फैजायो जागोन बे दैया फिसासो जायगाया बारा गिदिर नङा गेटला फैयै फैलाय नै जों सफैथारबाय बड'लेण्ड हेरिटेज आग्र' टुरिजिम जोंखौ बरायबाय नै वेलकाम बेखिनि जायगाखौ जरदेहा भिलेज होननानै बुंदों गार'बस्तिनि सेरावनो आरो नै जों सफैथारबाय बे हाजो सा सा आबाद मावनाय नुनो मोनदों हनै भिन्दि बानलु लेस्रि थाइसुम बेबायदि आबाद मावनाय नुदों Landslide. Landslide. Bodolandनि Agro रिजर्टआ बिदिनो हाग्रा पाहार जिं जिङाव अन्थाइ बारि ग्रिनलेन्डआव लांबाय इयावबो दोखो खस्थ' जाहोबाय हा मान खस्थ' लांहोयो हा काम गैथ्रा दाउजोंबो लांबाय मोनसे मोना गाखोबाय थागोन ने सोरबा No vehicle allowed there. Harvesting down. How is it mentioned not even now? Wah, gak kedele. Ha, jangan.
मा होनो गार' हाजो गाखोदों गार' हाजोआव गार' पाहाराव दा गार' थांगासिनो ओइ गार' जुखाम दंमारबाय नोंनावलाय लामाया मेंसोबाय माथो बायावनो wah nैबे माबानि मा होनो निउयर्कनि माबा बिल्डिं फिसा बरिया जादों नि बिल्डिंफोर बायदि हाजो सेर सेर लामाखौ सिफायनानै गोजौसिम थांनो हानाय खालामना होदों सोरगिदिं हाजो जोबोर समायना मिथिंगा नै गार'बस्ति माने गार' ओंखाम बोरायदोंबा खागोलै hai Garobasti dia kakaknya jatranya mana kayak apa ya kunci mau kunci semua tuh bedbu dong nah apa ini Raffi Ramadan maru iya pak जेथिंबो हाजो हाला दंफां लाइफां जायगाया आरो दाउसिन दाउमा एम्फौ एनलानि गाबनाय निरिबिलिथा थांनानै नायनो गाहाय मा दं नैबे जाबाय गांजेमा कटेज Amlaram boro memori. Hei, coba baring sih. खायसे कटेज रेस्टुरेन्ट आरो जायगाफोराव बर'नि बांसिन मुंखौनो दोनदों आरो बड'लेण्ड मुंख्लं जोहोलावफोरनि मुंफोरखौबो दोननाय जादों नुनानै गोजोननाय मोनबाय Hei, coba hayen. नै बेरे बासा बेखौनो जोंना लोगोफोरा डनेसन बक्स होनदोंमोन फ्लाड रिलिफनि थाखाय बेयावनो थाइसे थाइनै फैसा खुस्रा सोसिगोन आरो जोगोनफोर दङ दोननायावनो खोनैसो नारदों आंखौ सोरबा Iya, gas mana ini? Angkat kayu apa ini? Cinai bयबो खेबसे नै दायो जोंनिया बिटिआरनि पुलिस ट्रेनिं सोलिगासिनो दङ बिथांमोनाहाय आनट्रेन बेनिखायनो आं फोरोंगासिनो दं बिथांमोनखौहाय बिथांमोना बारा रोङा
बिथांमोना खालि लबर गावनो रोंगो बिथांमोना नै खासिहा उदैया एसे देरनायखाय बारा बारग' हायाखै नै नुदोंना बियो जोंनि बिटिआरनि पुलिसनि बियो एडभार्टाइजबो गैया डाइरेक्ट सेलेक्सनखा जाय बारनो हायो खारनो हायो नै हेंगिं ब्रिज बे जादों चाइनायाव चाइना हेंगिं ब्रिजनि बियो नै चाइनिज टु चाइना अक्षय कुमाराबो बेयाव हायाखिसैमोन दा नै ओंखारबाय नै हाबाय बियो हि सेलेक्टेड इदि नङा ओरै हाबलायलाय ओंखारलायसो हाबलाय ओंखारलायसो बियो होमबासो माबा बड'लेण्ड गट टेलेन्ट नै दायो जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्टसो सोलिगासिनो दङ प्रेक्टिकेल पुरा चाइना बर्डारावहाय टायार सिङाव हाबनांगौ ओंखारनांगौ गाखोग्रा नङालै हाबदा ओरै हाब आरो ओंखार ओनसैसोना जाबनानै नै आं हाबनि नै जोंहा पुदुआदाया हाबसिगोन बैदिसो नै बिदि खेलाया बिदि गेलेयो ओरै हाबनांगौ बिदि ओंखारनांगौ बिदि हाबनांगौ बिदि ओंखारनांगौ खेलाया हाबबाय ओरैबो खालामजायो मारै मावो माथो औ र' थांगासिनो दं निउ मडेल बियो चाइना आरो इन्डिया मोननैबो क'अपारेसनावहाय खालामनाय जाम्पिं ब्रिज भेरि रिस्कि नै आरो जोंहा खासेहाय पुरा बियो बिटिआरनि कामान्डु बिथांमोना टप सायाव दं टायारनि टप सायावहाय बिथांमोनानो जादों फार्स्ट नै आरो खासे जोंहाहाय थार्ड सेलेक्सननि थाखाय जोङो नै प्रसेसिं सोलिगासिनो दङ बिथाङाबो गाखोबाय सहैबाय नै सहैमारबाय बिथांमोना गासैबो चाइना बर्डार इन्डियान बर्डारखौ नुजोबखादों मिथिया गाहायावसो मोना only for kids बिसोर गासैबो किड्स गोजा गासैबो दारि लावनाय गथ'फोर गोजा मोजां जायगाया गथ'फोरनि थाखायबो दान्दिसे सम गोलोम बोथोरनि समाव एसे माइन्डफोरखौ फ्रेश खालामफैजागोन रायजोफोरा गाखोगासिनो दं गथ'फोरनि जायगायाव सोलिफुबाय थादों गोदान बानायबाय थादों मोजां मोनसे समाव आरो बेनिख्रुइ साबसिन जाबावगोन डेभेलप जाबावगोन जायगाया आग्र' बड'लेण्ड आग्र' टुरिजमनि आन्दाराव उरायलो मंदिर उरायलो नहीं guys आं दायो जुल्दिं जाबाय थादों नैबे रोटी नैबे पनीर नैबे चिकेन चिल्ली
नैबे 40 taga po pala. Ruada, nैबे सुशान्त रुवादा प्रदीप दा जोंहा नै Mas phalu bigor. चिल्लीयालाय आरो चिल्ली पनिरालाय जानोसै ना रेस्टुरेन्टआव जोंहा सुशान्त रुवादाया सासे पसन्द जाबाय नै जेथिंबो जुखामा लारि लारि दं जेथिंबो आबादखौनो मावजोबनाय जुखामफोरा जेरावबो लारि लारि गायनाय जोंनि उदालगुरियाव बांसिनानो गार' होननानैसो बुङो बेखौ जुखामखौ बर'नि स्टेन्डार्ड लेंगुवेजाव जुखाम नै जेथिंबो जों दा माबानिफ्राय थांगासिनो दं आरो नै खायसे हाजोनिफ्राय ओंखारगासिनो दं बहुत फिस्ला बानायदो जोङो जोंनि मानो खांख्राइ आथिंखाय जोङो ओंखारख्लायनो हादों लासै लासै आरो बै महिलाफोरा जोंनि ग्रुप नङा नोंथांमोना गाज्रि साननो हागौ बेनिखायनो केमेरा फुजिदों बिथांमोना जों दा बड'लेण्ड हेरिटेज आग्र' टुरिजिमनिफ्राय गार'बस्ति बिनिफ्राय थांगासिनो दङ ओंखारख्लायबाय हाजोनिफ्राय आरामसे ओंखारनाय जाबाय बिराद गिदिंबाय बेरायगासिनो नै बहुत गोजौ गार' हाजोनिफ्राय ओंखारबाय आं मेंबाय थिनलांनो लुबैदों आरो बाइकआव दा आरो सालायफिननांगोन बैयाव मोनसे जायगा दंबावो बे हाजोआव सब खेथि भिन्दि थाइसुम जुखाम गासिबो दंजोबो आं दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय बिनिफ्रायनो जों बिदाय लानोसै गोजोन्थों रायजोफोर